दुखु बारालाबो मोखां नायलायलाय खनसे जास्रानो होनना जादों। ओमफ्राय सोर मिथियालै। सोर जाहोयो बेखौबो हमनो हायाखिसै ने? स्पन्सारसो। रायजोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आङो नैबे समायना रमायना स्लुइस गेटनिफ्रायनो नायनो हागोन नै रायजोफोर स्लुइस गेट। ओमफ्राय बे साखाथि फाखाथियावनो जांख्रिथायनि थैसोम 2निबो फिल्मफोर बानायनाय जादों। ओरैहाय गावलायनाय बै साइडजों गावलायनायफोर बानायनाय जादों। ओरैबायदि मोजां। ओमफ्राय लकेसना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट सिसुलुं निसिमा हालामनि सिङाव थानाय आमथेखानि ओरै साहा फैयोब्ला बेवहाय मोनसे आमलायगुरि ब्रिज बा आमलायगुरि स्लुइस गेट होनो बेखौहाय नोंथांमोना फैनानैहाय इन्जयफोर खालामनो हागोन। जायगायाथ' एफाराब गाज्रि नङा दा सम क्लिन आरोना। ओजोंहाय दैया मोखांजों नैफोरबायदि आरो बिराद क्लिन दैया। आरो बैयावनो पार्टि खालामगासिनो दङ बेवहायनो संगासिनो दं आरो UPPL जेननायनि पार्टि जानो फैदों रायजोफोर। दा गोबांथार रायजो राजाफ्रा सोरनिबा गोसोआव रंजादों, सोरनिबा गोसोआव गाबदों। गावबागाव पलिटिकेल पार्टिखौ लानानै देरहानायफ्राथ' मोखाङानो एकदमबारे गोजों आरोना रंजानायफोरजों बमा गावनायफोरजों गोसो गोजोनग्लाय होदों गावबा गावनि पार्टिखौ लानानै। थिग दिनैहाय UPPL पार्टिया जेननानै जानांगौ बिथां रायजो राजाफोरनि मोखाङा गोसोम गोसोम बा बिथांमोना मोखां देखायनो हाया बेफोरबायदि जानांगौ। आंबो सासे UPPLनि जानानै आंबो एकदमबारे गावखौनो गाव बिराद लाजिदों। अबसे जेननाय देरहानाया थाखायो हिसाबै आं उनावहाय जेबो सानालासे आं दायो आं गावखौनो गाव आं जेबो मोनला आरो रायजोफोर। दिनैहाय UPPL पार्टिया जेनदोंब्लाबो जोङो दिनैहाय ज' खौसे जालायनानै मोनसे जायगायावहाय जेननायनि जोङो मोनसे पार्टि जानो जोङो दायो रेडि जाबाय रायजोफोर। जोंनि आदैया बिराद UPPLनि सापर्टारमोन। ओमफ्राय दा जेननानैनो बिथांनि गोसोआव मोदैनि बाना गुंखिनि साफा जानानै थाबाय आरो दाहायानो रोहो रोहो खामग्लिनानै दङ। ओमफ्राय आदै नों दा प्रमद बर' सारखौ जेननानै नों गोसोखौ माबायदि मोन्दों एसे फोरमायहरनो हागोन नामा आदैयालाय? देस्राखौ अननायबो सफैदों बिखौहाय माने जोङो दा खस्थ' मोनबाय नायो जोंनि थाखायबो। जोंबो खस्थ' मोनबाय बिजों लोगोसे सान हर खाथिबायनाय। सान हर खाथिबाय एथ' 10 बोसोर जों गावनि बेक्ति निजा गाननानै मोनबोनाय बिटिआरमोनलै। बेखौ एसे हादि दग्ला साइज सेनानै जाबाय। जों खेबखाग्रा बिसोर गोदोनाव गाथिनानै जाग्रा। सिगुना खेबखाला हादि दग्ला गाथिना जायोनोरा। ओंखागौ सैथोखा। ओमफ्राय सिमना गोलैसिमनानैलाय हाया। ओमफ्राय आदै आं सानदों माबोरै हथातनो एफा गोबां BPPनि केन्डिडेटफ्रा माबोरै देरहाखो? आं गोसोआव बिराद मोनसे बेखौ सोंथि साननानै आं उन्दुनो ओंखाराखैलै आदै। गाबनोबो ओंखारदों उन्दुनोबो ओंखारदों। ओमफ्राय एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला आंथ' ससियेल मिडियानि मानसि बेराफारसे दखानबो दं आङो उसुबिदा मोनलायदोंलै आं गावखौनो गाव। दा रेडि जाजेनबाय नै खुदजेनबाय जाजेनबायबो। हरैबो दङ दे बसफोर ग्रोमनो। हरैबो जागासिनो दं बै साइडजोंबो जागासिनो दं बै साइडजोंबो दं आरो मानसिफ्रा अयथासार गोबां दङ दे। दा गरमखायसो सिङाव हाबनानै थाथ'दों मानसिफ्रा। आदसा ओइ फंबाय बे पार्टिखौहाय सोर जाहोखो जेननानैबो? बे पार्टिया जेननायनिमोनलै जोंबो आन्दाज मोनाखिसै जेनलाबो सोर हरखो सोर गोसो मोजां हरखो। एकदम दुखु बारालाबो मोखां नायलायलाय खनसे जास्रानो होनना जादों। ओमफ्राय सोर मिथियालै। सोर जाहोयो बेखौबो हमनो हायाखिसै ने? स्पन्सारसो। आदसा सासे बेक्तिगासो बेखौहाय जाहोदों आरो। ओमफ्राय ओरैहाय आदा नोंबो रेडिसो नामा ओंखाम जानो? रेडिसो फंबाय। ओमफ्राय दा गोसोफ्राखौ माबायदि मोनदों? नोंथ' बिराद एक्सनावबो ओंखारबोनाय मानसिमोन नालाय आदा। गोसोफ्राथ' फंबाय माने जेबो नार्भास गैया जों। माने जेनदोंब्लाबो माने खाथिनाय हिसाबैहाय इयुथ्सफोरनि नामावहाय माने सेंग्राफोरखौ स्ट्रं लाखिनो माने जों फैगोन बाराव जों माने बिदिनो सेंग्राफोरखौ स्ट्रं लाखिनानै जों माने नाजालांबाय थागोन आरोखि। बे 100% फंबाय। ओमफ्राय 5 बोसोरनि उनावहाय रिजाल्टआथ' मोजां थायफिनगोन बायदि मोनखादों आं। फैयो बियो 100%। जोंहा फोथायनाय दङ माने 5 बोसोरनि उनाव माने UPPLआनो जोंनि प्रमद सारानो माने सिप जाफिनगोन बे रोखा। आदाया फेरेंगा सारनि जानानै बिराद एक्सनबो खामानि मावदोंमोन नामारा? मावदों फंबाय माने जिउयै माहामै होनानै मावखादोंमोन मावनायालाय। ओमफ्राय जानांगौ आदानि गोरबोआवहाय दा मोदैनि बाना जानानै दङलै गोसोफ्रावथ'। मोदैनि बानायाथ' माने खाथिनाय हिसाबैहाय एसे जाखागोन फंबाय। माने खोनानो मोननाय बायदिब्ला आदा
नोंखौ गाबलायलायदों होननायसो खोनादोंमोन दा बेसेबांसिम सैथोरा गाबनायाथ' माने मा बुंबावनो फंबाय औ दाबो मोदैयाथ' ज्रोम ज्रोम गदों बायदि मोनदों आं मोदैयाबो एसे ज्रामालाय मोनखागोन माने बिराद खाथिदोंमोन माने जिवाय माहामे खाथिखादोंमोनलाय फंबाय औ औ खाथिया आंहा खाथिदोंमोन आंबो नुखादों औ ओमफ्राय दा नोंसोरो दा फेरेंगा सारनि फिसालाफोर बायदि जानानै थालांबाय ने थालांबाय फंबाय माने जों बिनिनो फिसालाफोरखा आरोखि दाथ' होमब्ला दुखुआनो जोबनो थांखा आदा ने जोबनो थाङालाय फंबाय अब्लाबो दिनैहाय खौसे जानानै जोङो दिनैहाय स्राय ओंखाम जाफैबाय फुथिसे हाजो सुइस गेटनावहाय ने आदा ने औ औ दे फुथिसे स्रायनो माने खस्थ' खालामनायनि माने सेंग्राफोरखौ स्ट्रं लाखिनायनि माने जोङो अनज्लायलायनानै दुखुनि गेजेरजोंब्लाबो बोथिसे ओंखाम जानायखौ लादों आरोखि अके गोजोननाय थाबाय ओमफ्राय दा ओरैबो रायजोफ्रा ओंखामाखौ जागासिनो दं आरोना नै ओमफ्राय आंबो जानो फैदों नै थोरसि गांसे लाखाबाय ओमफ्रायो कबि माबा रानदों नामा नोंलाय थोरसि रानदों दुखु मोनदोंब्लाबो दुखुआ गैथ'ले नामा रा नोंलाय दुखु माने आरो माथो मावनाय जेनबाय जेब्ला उफाय गैया दे औ ओमफ्राय मादै बिदरालाय बिफांथ' मोनदों जोंनिसो इउ पि पि एल नि बांसिन मोनजायो नामा रा जेनलाबो माबोरै होनदों आदै माबोरै होनदों आदै जेनदोंलाबो आदा मरा जानो नाङा गोख्रों जानांगौ अके गोजोननाय थाबाय आदैनिसिमबो ओमफ्राय नोंबो सासे फेरेंगा सारनि गोख्रों एक्सनाव ओंखारग्रामोनलै आदै ने बै सालबारियावहाय माथो नों मोनायाव हारसिं गारिजों थांनायावहाय बिपिनि मानसिफ्रा ओइ मय थांनाय नों बुंहरला माथो नों गारि साब्रांबायलांदों गोग्लैहां माहां जालांलायदों बेसेबांसो सैथोमारा दे गिनायालाय गिखादों ना नोंनिया गियाखै माथो बिसोरलाय गिदों होनदोंरा दे ओङा दा ने आदायाबो एक्सन ग्रुपनिमोनलाय नै फेरेंगा सारनि बिथाङाबो थैहाब थांहाब खाथिखादोंमोन नाथाय फिथाइ थायनो हायाखिसै बेनो मोनसे बिराद दुखुनांथाव ने आदै ने ओमफ्राय दा नों मा बुंहरनो सानो फैबाय थानाय इलेक्सन बिटिसि इलेक्सनावहाय बोसोरबाखौथ' जों दा नेथ'नांबावखानोसै नालाय ओमफ्राय बे बोसोरबा फैयोब्ला नों आदैया एक्सनाव ओंखारफिनगोन ना ओंखारफिना आदै ओंखारफिनगोन ओरैबायदि गोजोननाय थाबाय दाबोनो स्ट्रं आरोना नैबे आदैखौ नायना लादो नै बिटिसि इलेक्सन जाला आदैयाबो एक्सनाव ओंखारफिनगोन ने आदै ने दे जाखांबाय दा आदै ने थेंक इउ सै दे आदै दे